सेन्टिमेन्ट जातीय सेन्टिमेन्टखौ नायोब्ला जों नुयो आंथ' बांसिन फैदोंसो नुबाय थादों बर' जाथिनि जे सेन्टिमेन्टफोर आरो दा बेखौ लानानै बर' लेंगुवेज बा बर' मिडियामनि थैनाया हयथ'बा एसे साबसिनाव फैबाय थादोंबो होननानै सानो नोंगौ जे फरेन लेंगुवेज बा इंलिश लेंगुवेज रोंनांगौआ एसे माने वर्ल्डनि मोनसे थांनानै थानाय बा साख्रि बाख्रिनि खेथ्रआव जोङो हाइ फाइ सिन्थाधाराखौ खालामोथ' बे बिथिङाव जोङो बांसिन गुबुननि सायाव एसे साबसिन बायदि नुनानै जोङो थांदोंब्लाबो खिन्थु जोङो बहाय जोंहा गिनांगौ गैया होननानै सानो आरो दानि निउ इडुकेसन जि पलिसिफोर बे पलिसिफ्रा आसलते डाउन ट्रिटेड कमिउनिटिफोरनि थाखायनो बिराद लाबजनक बायदि मोनदों खारन बे मोनसे जाथिया थांनाय थैनायनि कुइसन लायोब्ला गावनि लेंगुवेज आरो कालचारनि सायाव बांसिन नेयो आरो निउ इडुकेसन पलिसियाव बे जिनिसखौसो स्ट्रेस होनाय बायदि आं मोनदों आरो जायखौ दा निउ इडुकेसन ड्राफ्टिंफ्राव नुनो मोनदों जे मादार टंखौ कम्पालसारि खालामनानै लांनायनि खोथा आरो ओरै गोजौ थाखोफ्रावबो हायोब्ला स्पेसियेलि साइन्सनि खोथा बेखौ बुंबाय थादों आङो जे बे निउ इडुकेसन ड्राफ्टआवबो बुंनाय जादों जे साइन्सफोरखौ मादार टंआव खालामनायनि जि बाथ्राफोर आरो बेखौ लानानै बर' मिडियामा जिहेतु दा ओइथ सिडिउलबो लेंगुवेज आरो फारसेथिं जे मोनसे डेभेलप लेंगुवेजाव फैगासिनो दङ दा बेखौ नायोब्ला आङो बर'फोरनि जे भबिष्यत बेखौ आङो जोबोद मोजांसिन नुयो आरो जोंनि समाजाव जे जोंनि मानसिफोरनि कनसियास जे जोंनि मिडियामनि फारसे जे अनसायनाय स्पेसियेलि इउ एन एकाडेमिनि खोथा बुंबाय थादों दिनै इउ एन एकाडेमिया मोनसे इडुकेसन फिल्डआव डेभेलपनि खामानि मावदों होनोब्ला बे रायजो राजाफोरनि मददजोंनो जादों आरोखि आरो बिथांमोननि मदद आरो बर'फोरनि बे सेन्टिमेन्ट बे मददनि थाखायनो दिनै इउ एन एकाडेमिनि बे जाखांनाय होननानै सानो आरोखि बेखौ नायनानै आङो नुयो दिनै इउ एन एकाडेमिल' नङा जेसेबांनाखि प्राइभेट फरायसालिफोर फैदों बिसोरावबो जोङो डेभेलपमेन्टखौ नुदों सरकारि फारसे नुदों जे जोङो गोबां सरकारनिबो दाय दङ बहाय जोंनि मानसिफोरनिबो दाय दङ अबयसे सिस्टेमनिनो अभारअल जिनिसा गोरोन्थि जानानै दं आरोखि खिन्थु बेखौ लानानै जोङो जोंनि गोसोखौ माने आं स्पेसियेलि इउ एन एकाडेमि सालायदों हिसाबै आङो गुरै लायाखै आरोखि नेगेटिभाव लायाखै पजिटिभावनो आं लागासिनो दं आरोखि आरो जों लांनोबो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो बांसिन नोजोर होबाय थादों आरो गोबां समाव आं बुंबायबो थादों जे बिटिसिआव माने प्लेन आरो पलिसिनि बिराद अभाब बिथांमोना हिउमेन रिसोर्सेसखौथ' नोजोर होखायाखैनो फारसेथिं जोंनि इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव बिथांमोना कनसेप्टआ क्लियार नङा होननानै सानो आरो जेबो प्लेन पलिसि लायाखै आरो बिथांमोना जि डेभेलपमेन्टनि खोथा बुंबाय थायो खालि लामा दालांनि खोथाल' बिथांमोना सिन्थाधारा खालामो एग्रिकालचारनिफ्राय आराम्भ खालामजोबनानै जों नुदों बड'लेण्डआव दिनै एग्रिकालचार फोथारफ्रा गोबां जायगायाव खेथियकफोरा खेथिखौनो खालामला स्पेसियेलि आं बर'नि खोथाखौ बुंदों आरो गुबुन जाथियाव जों नुदोंब्लाबो जोंनि बर'फ्राव बे जिनिसखौ नुवाखै आरो बे हिसाबै जोंहा जेसेबां बायदि माने हिउमेन रिसोर्सेसखौ डेभेलप खालामनांगौ दा एग्रिकालचारिस्टफोरखौ जोङो थुलुंगा होनांगौ दंमोन बा बिसोरखौ स्पन्सरशिप खालामनांगौ गोबां हाबाफारिफोर थायो जों बेफोरखौ लानाय नुवाखै आरो बेनिफ्राय जोङो मोनसे जिनिसखौ बुंथारनांगोन नोजोर होथारनांगोन जों नुदों बिटिसिआव आसलते हिउमेन रिसोर्सेस डेभेलपमेन्टनि थाखायनो गोबां फान्डफोरा फैबाय थादों आरो बांसिन फान्डआनो बेनि थाखाय आरो एग्रिकालचारिस्टआव ओरैबायदि मददनि थाखाय थाखा फैसा फैबाय थादों आरो जेसेबांनाखि दा जि मिथिगौ आरो जोङो जे ट्राइबेल अट'नमास काउन्सिल हिसाबै जे बेसिक जिनिसा मानसिफोरनि डेभेलपमेन्ट आरो बेसिक रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्ट बिनि थाखायनो फान्डफोरा फैयो नाथाय बेफोर फान्डफोरा प्रपार चेनेलाव सहैयाखै जों मिथिगौ बिथांमोना गोबां बिनि थाखाय स्किम हमदों थाखाफोरखौबो बाहायदों आरो बिदिनो बाजेटबो हमदों खिन्थु थाखाफ्राबो फैदों खिन्थु प्रपार चेनेलाव बेफोर जिनिसा थाङाखै आरोखि जेनेबा नों एग्रिकालचारनि जिनिसफोर गोबां फैयो ना फिसिनायनि थाखाय गोबां रां फैयो मैगंनि थाखायथ' नोङो मुलिनिफ्राय आराम्भ खालामजोबनानै जे जोलै आरो हासार गोबां फैयो होनना मिथिगौ बेबायदिनो नोङो मावनाय दांनाय खदालनिफ्राय आराम्भ खालामजोबनानै सिखा रुवा साथा दिनै मुसारि बेफोरनि थाखायबो गोबां थाखा फैदों आरो आङो बावैसो मिथिदों स्पर्ट्स गुडनि थाखायबो गोबां कौटि थाखा बिथांमोना बाहायदों होननानै देखायदों खिन्थु जोङो मोगथांफ्राव बेफोरखौ नुवाखै आरोखि दा नंखायनो आं सानो जे बिटिसिनि जि खामानि मावदों बिथांमोना प्रपारलि बे जिनिसखौ मावाखै आरो सोरनिबा माने पार्सनेल स्वार्थफ्राव थांनाय बायदि जादों आरो फान्डफोर आरो जायनि थाखाय जों नुवाखै आरो बेनो जोंनि दा बड'लेण्ड बा बिटिसिनि माने इयुननि खोमसि नुथाय दा बेखौ आं सानो आरोखि ओंखायनो जोंनि मानसिफोरनि गेजेराव स्पेसियेलि खुंग्रा मानसिफ्रा एसे माइन्डसेटखौ सोलायनाया मोजां आरो प्रपार माबायाव बेसिक बुस्थुखौ मावनो नाजानाया मोजां आरोखि
जिनिसफोरखौ आङो अबजार्भ खालामबाय थादों नोजोर होबाय थादों जे जोङो जि इस्युसफोरखौ दिनै लुबैफिनदों बिटिसिनि उनावहाय बा जि इस्युफ्रा दिनै रिजल्भ जानो थांगासिनो दङ जि प्रग्रेसफोरखौ जों सम सम खोनाबाय थादों दा गेजेराव जोंनि गेजेराव गावजों गाव जे खौसेथिनि नाम लायो खिन्थु खौसेथिखौ जोङो गावस्राहोयो फारसेथिं खौसेथिनि मुङाव जोङो जाथिनि इस्युनि खोथा बुङो नाथाय जाथिनि इस्युखौ जोङो खौसेथिनि नाम लानानै डाइभार्ट खालामलांबाय थानाय नुदों आरो बे खेथ्रआव आङो गाहायै दैदेनगिरिफोरखौनो दस होयो बिथांमोनखौ आरो बिथांमोना जेनेरेल सिन्ताधारा हिसाबै बा गासै समाजनि बर' समाजनि खोथाखौ बिथांमोना लानानै सिगां लाङाखै होननानै आं सानो आरोखि ओरैनोब्लाबो जोङो रावखौबो दस होनो हायाबाबो खिन्थु सानै साथामजों मानसिफोर जाय मानसिफ्रा दिनैहाय सकल मेइन स्ट्रिम जों जायखौ बुंनांगोन आरोखि एबसुजों दिनै लोब्बा थानाय माखासे संगठनफोर आं सानो बिथांमोनखौनो आवगायहोनाया मोजांमोन नैबे दानि गोदान रेजलिउसनाव आरोखि ओरैनोब्लाबो नुयो मोनसे रिजलिउसन जाखांनायनि उनाव बा सुक्ति जाखांनायनि उनाव नैथि खेब सोरबा सुक्ति जाग्रा मानसिजों जानांगौआ बे गोब्राब आरोखि बा जानायाबो गावनि थाखायनो मोनसे कन्ट्राडिक्सन बे नोजोराव आं सानो जे गेदेरथार सार्थआव जोंनि स्पेसियेलि जा बिटि स्कुल सालायनाय मानसिफ्रा एसे साइलेन्ट मेनटेन खालामोब्ला बा मोनसे मिजिंथि बायदि खालामनानै थाङोब्ला आङो गाहाम जागोन होननानै सानदोंमोन आरोखि बे खेथ्रआव आङो गावनो निजे एसे आगबागबो लादोंमोन आङो बुंदोंमोन मानसिफोरखौ आं फेस टु फेसबो बुंदोंमोन जाहाथे बे जिनिसआव जोङो पजिटिभ लाइनाव थांनो हायो आरोखि एसे माने बेलेन्स आरो माने कनस्ट्राक्टिभखौ होनाया मोजां आरो जोङो माबाफोरखौ सान्स होना गावस्रानायफोरखौ सान्स होना होननानै आङो बुंबाय थानाय जादोंमोन आरो बे जिनिसा जुदि फैयोब्ला जों थाबैनो जागोन खिन्थु जों जुदि बे रोखोमाव लांबाय थायाब्ला दाथ' नुदों माने सुक्तिखौ माने गावनि पकेटाव लानानै बाहायनो नाजानाय बायदि नुदों आरोखि आंसो खालामगोन होननाया आंजोंथ' रावबो जाया बेहाय रावबो जाया बेहाय बे एस पार दि गभर्नमेन्ट पलिसि जागोन आरो गभर्नमेन्टआ जुदि इस्सा दंब्ला आं सानो बे फिसा फिसौ जोंनि गेजेराव डिफारेन्सआबो जेबो नङा आरो ओंखायनो बे बिथिङाव आं गभर्नमेन्टखौबो स्ट्रिक्ट माबा लानानै आवगायबोनानै फैयोब्ला गाहाम होननानै सानो आरोखि